खुलुमबाय इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायबाय बे समाव जिहेतु कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि जिहेतु बिसायख'थि बे बिसायख'थिया बे समाव दिनै सोलिगासिनो थारैनो लांहिन समस्तिनि बिजाथि बिथाङा बे समाव मानिकपुरनि जिहेतु भट सेन्टाराव दंफैयो बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिगोन बिथाङा लांहिन समस्तिनि बिजाथि आरो बे बिजाथिया दिनैनि समाव बिथांनिफ्राय आरो बिथाङा मा मोन्दांथि मोन्दों जिहेतु दिनैनि नोंथांनि जिहेतु बादायलायनाय बे बादायलायनाया माबायदि जानानै दं बिनि सायाव फोरमायदो। इलेक्सननि बादायलायनाय हिसाबैथ' बिदि कम्पेरेटिभलि बिदि टाफ जायाखै मानोना आंनि जिखिनि बिरोधि दोलो बे दोलोआ मोनसे एरियायावल' कनफाइन जाना दङ आरो दा बेनिखायनो आं सानो जों भारतीय जनता पार्टी हिसाबै जों देरहानाया एसे मोजां जाना दङ जिहेतु लांहिङाव नोंथाङानो देरहासार होननानै जों मिथिखाबाय थादों जिहेतु कार्बि आंलं जिल्लायाव बे लांहिनखौनो लानानै जिहेतु बर'फ्रा बे लांहिनखौल' बर' दं हिसाबै मानियो जिहेतु कार्बिफ्रा बे हिसाबै गोबां एरियायाव बे कार्बि आंलं जिल्लायाव बर'फ्रा जेंनायाव दङ थारैनो बिनि सायाव नोंथाङा माबायदि नोजोर होगोन दानि समाव लांहिन ओनसोलल' नङा जों मिथिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा लांहिन समस्तियाव भारतीय जनता पार्टी बिजाथिखौ देरहानाय लोगोसे गुबुन गुबुन समस्तियाव जाखिनि बर' रायजो दं बे रायजोआवबो बैखिनि समस्तियावबो बिजाथिफोरखौ भारतीय जनता पार्टीखौनो बर' रायजोआ भट होगोन आरो बे समाव जोंनि जनसाधारनफ्रा जिहेतु बिजेपिखौ बारा गोजोननाय गैला बिजेपिनि जिहेतु जाबायदि मुवा बेसादनि दाम थारैनो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मानो बिजेपियाव एसेबां गुरुत्त होयो दा बे हिसाबै माखासे पलिसि दं पलिसि हिसाबै जाबाय भारत सरकारा जिखिनि पलिसि लादों दा बिजेपि जनतानि खाथियाव आरो थारैनो नायोबा आरो जनसाधारनि गोरिब गुन्द्रिया माने दुखिया मानसि थाखायबो लादों आरो स्पेसियेलि नों अन्न हुरुखासिनो माइरं फ्रि रेसन होबाय थादों उज्ज्वला गेस होदों अरुणदय आसनिखौ फैसाखौ 12,000 थाखासिम लांदों दा बेफोरनि गेजेराव रायजो राजाया एसे बिसासा फैदों जे भारतीय जनता पार्टी सरकारानो जोंनि रायजोनि एसेबाबो खामानिखौ मावदों आरो बे सायावनो बिसास खालामदों दिनै बर' रायजोआ रायजोनि मा मोजां खामानि मावदों नामा जेनेरेलिथ' बे बिथांमोना कभिडनि समाव जिखिनि माइरं होबाय थादों बेथ' फ्रि होबाय थादों बे आरो बिनि मुङै जे बेसेनफोरखौ बारा खालामनाय बेथ' समजों एसे टेक्सखौ गोरोबनानै बारा लानाय जादों बिनि सायाव नों मा बुंदों बेथ' जेरै समजों गोरोबफानांगोन दानि बेलायाव मा होनो परिबेसा एसे सोलायबाय सोलायनाय हिसाबै बयबो एसे एसेबाबो बारायदों जेनक जे बे जितु नोंथाङा देरहाखांनायनि उनाव नोंथांनि गुबै खामानिया मा जागोन आरो नोंथांनि नोजोराव मा मा जेंनाया मोगा मोगि जानानै दं जोंनि बे ओनसोलाव जेंनाया बहुद दङ मानसिनि जेंनाया मालाबाबो जोबा जोंनि जेंनाया दङ गिबियावनो आं देरहाखांनाय उनाव सोलोंथाइनि बेलायाव एसे खामानि मावनो सानदों बेयो आरो दा बे मेन थांखि दा बेजों समाजाव मानसिया थानाय हिसाबै समाजाव जिखिनि जेंना दं देरहाखांनायनि उनाव बेखौ लासै लासै मावलांनायनि मोनसे थांखि लादों आरो बेयाव जितु कार्बि आंलंआव बर' बिजोङाव जितु बर' बिजों फरायसालिफ्राव कार्बि जितु फोरोंगिरि थिसननाय जादों गोबां जायगायाव आं नायदों नायगिदिंदों बिनि सायाव मा खामानि मावगोन नोंथांमोना दा बेखौ नायनानै गोजौ लेभेलाव रायज्लायनायनि गेजेराव बे समस्याखौ समाधान थाखाय आं बेब'स्था लागोन बिदि रायज्लायनाया जाबाय थादों खिन्थु खामानिखौ नुनाय मोनाखै आं मोजाङै बेब'स्था लागोन बिनि सायाव गोजोननाय थाबाय बे समाव बिथाङा खोथा होदों थारैनो नोंथांमोना बिथांनि खोथा आरो बिथांखौ सहाय होनानै जाहाथे बर' रायजो राजाफोरनि खामानि मावनो सुबिदा होयो बिनिनो जोङो माखासे थासारिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लागोन जोंनिया माने केन्डिडेटआ सासेल' बिलिमहन खाख्लारि बेनिफ्राय बिथाङा मायाव गाखोदों बिजेपियाव गाखोदों बियो लांहिन समस्ति ना लांहिन समस्ति आरो बेसेसोयाव माबा दङ भटार्स 873 नङा जोंनि राइटआ 873 बेसेसो थांखो ओरैनो बेसेसो थांखो आन्दाज बेसेसो थांखो बेसेसो थांखो 550 बांसिनानो थांबाय आरो बे हिसाबै दिनै जितु बे ओरैनोथ' कन्टेस्ट रावबो गैखाया सोरबा दङ गैया रावबो गैया नैबे सेन्टाराव मा मा जाथिया दङ जोंनियाव दा कार्बि आरो ओमफ्राय बर' बांसिन मा जाथिया बिहारि ओमफ्राय बर' बेनोबा मोनथाम जाथि माबे जाथिया बांसिन जोंनियाव भटाराव दा बर'आनो बर'आनो आरो बांसिनै थिग लागोन आरो बर' रायजो राजाफ्रा देग्लायनि माहारियारि आफादफोरनि खावलायनायाव माबायदि सापर्ट खालामदों मोनसे फोरमायनो खावलायबाय प्रान 24 हेडलाइन्सनिसिम गोजोननाय जासिबाय नोंथांमोना फैनानै जोंनि जिथु खौरां जोंनि थासारिखौ एसे बोस्लाफैनायनि थाखाय जायखिजाया जोङो बेहाय गोनो गोथो साननांगौबा जेबो गैखाया बेहाय
मानोना बर'फोरनि गेजेराव जुदिअ सानैसो केन्डिडेट दंमोनब्लाबो बिथांमोनहा जोंनि जाथिनि सार्थआव जोंनि माखासे इसुनि सार्थआव बर'फोरनि खौसेथिनि सार्थआव गासिबो उइद्र' खालामनानै लाजोब्बाय। जोंना मा होनो बिदा गेदेर ब्रिजेन बसुमतारी बिथाङाबो कंग्रेसनि जानानै टिकेट मोनदोंमोन। नेशनेल दलनि मोनसे टिकेट मोननायखौबो बिथाङा जोंनि बर' जाथिनि खौसेथिनि नामै बा जोङो भबिष्यतआव ज' जाजाय थांनायनि माखासे असिलाखौ लानानै बिथाङा दिनै माने उइद्र' खालामबाय। बे हिसाबै जोङो बेयाव बिलिमहन खाख्लारि दा बिजेपिनिफ्राय टिकेट मोनदों आरो बेयावनो जोङो बयबो ज' जाजाय बर' साफ्रोमबो बर'आ बिलिमहन खाख्लारि बिथां बिदा गेदेरनोनो बयबो भटखौ होजोबगोन। जों मोनफ्रोमबो बर' माहारियारि आफादफोरा ज' जाजोब्बाय। बेहाय आरो माखासे सानैसो बिदि केन्डिडेट दं, बे केन्डिडेटखौ जोङो नाम लायाबाबो जागोन। मानोना बिथांमोनहा खोब माने इनफ्लुयेन्स खोलैनो हानाय नङा। बिथांमोनहा जाहैबाय मोनसे बै दानि जाय काटारनि मोनसे टर्चनि सिम्बलजों मोनसे गेलेदों आरो मोनसेया जाहैबाय CPIMLनि। दा बे बुस्थुआ जोङो काउन्टआव फैनाय नङा। बिसोरो मा सोदोब? बिसोरो कार्बियानो सानैबो कार्बियानो। आरो बेयाव जों बयबो मिथिखायो जे लांहिन समस्तियाव बर'निनो मोनसे मैखोम एरियाखा आरो बे बर'फोरा गासैबो माने फोरसा फोरसि जायालासिनो आं दहाय एसे आगोल बुंनाय बायदि जों खौसेथि जयै माने सासेखौनो देरहाहोनो नागिरदों। बेनो जाहैबाय बिलिमहन खाख्लारि बिजेपिनि जायखिया पदमफुल बिबारावनो जों बयबो बुजोबगोन। देग्लायनि बे बिसायख'थिनि गेजेरजों बिजेपिया जिहेतु नोंथांमोननो माबाफोर खोथा होदों नामा? जिहेतु बर'फोरनि गोबां जेंनाफोर दङ, नोंथांमोनजों सावरायनाय जादों नामा? औ, गोबां रायलायनाय जादों, गोबां खेब। नोङो मा होनो हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै जोङो गासै माखासे बेबायदिनो मा होनो जे भबेस कलिता प्रेसिडेन्ट अफ माने माबा बिजेपि बिथांमोनाबो फैनानै जोंनो गोबां माखासे बाथ्रा होलांदों। बेबायदिनो लामा सामानि बाथ्रा जोंनि बिनि कार्बि आंलंनि बर'फोरनि जिखिनि थासारि बेनि सायाव बिथांमोना खबर लाफैनानै जे बेफोरखौ मावलांनायनि मोनसे आसा बा बिसास मोनसे होलांदों। जायखि जोंहा मोनसे मिजिं दङ जे बिजेपिनि जिखिनि माने मा होनो खोथा होनाय बे जोङो नुबाय थानायाव दानि बे खै बोसोराव बर'फ्रा हाइस्ट माखासे बिजेपिनिफ्राय जों आदाय जिहेतु खालामनो हादों। ओंखायनो नैबे माखासे एसे एनै जिहेतु थानाय बेखौबो आद्रा थानाय माखासे जिखिनि जोंनि प्रब्लेमसफोर बेखौ सल्भ खालामगोन होननानै बुंनांगोन। जोङो बिजेपिनि समावनो जोङो बिटिआर एकर्ड, बिजेपिनि समावनो जों आउट अफ बिटिआरनि बायजोनि मा होनो बिटिआरनि बायजोनि बर'फोर जिथु 22 गं माने जिल्ला नैबेयावबो मोनसे जोङो BKWSC मोनसे स्टेट एक्टनि आन्दाराव जों काउन्सिलबो मोननो हादों। बिदिनो गोबां जोङो बिजेपिनिफ्राय माखासे मोननो हादों। दानिल' बाथ्रा नङा, गोदोबो बिटिसिया जि समाव फर्म जादों BLTनि आरो एबसुनि ज' जाजाय लोगो नांनानै जिखिनि मा होनो दाबिनायाव बे समावबो बिजेपिनि समावनो बिजेपियानो बानायदों। बेखौ जों बयबो मिथिगौ। ओंखायनो जोंहा बिजेपिनि सायाव मोनसे बिसास दङ। बे बिसासखौ लानानै बिथांमोनजों जोङो ज' जाजाय उननि जिखिनि माखासे हाबाफारि जोंहा मोननो गोनां बा बिनो गोनां मोननो माखासे बिदि दंबावो बेखौबो जों मोननांगोननि मोनसे मिजिंजों जों जयै दहाय एसे आगोल बुंनाय बायदि गासिबो कार्बि आंलं जिल्लानि बर'फोरा नैबे मोनफ्रोमबो जेराव बर' दङ, जोङो मैया दाखालिनिफ्राय गोबाव सम बेबायदिनो गोबां जायगायाव बेरायबाय। माने मा होनो वेस्टआव बा वेस्ट कार्बि आंलं ओजोंहाय गोबां जायगायाव जोङो गासैबो बर'खौनो जोङो बिजेपियावनो गासिबो माने भटखौ होनो थाखाय खावलायबोजोबदों। थिग बिदिनो बेयावथ' जोंना मा होनो 100%नि गोजौआव होननानै बुंना लानांगोन जोंखौ रावबो बेयाव फेजेननो हाखाया। मानोना बे जोंनि बर' एरिया मैखोम एरिया, दिनैसिम रेकर्डबो गैया। आरो जोंनि गेजेराव बेनो जोङो सासेल' केन्डिडेट बानायनानै थिग बानायना लादों। ओंखायनो जोङो आरामाव देरहानाया जोंहा सियरखा आरो जों EMबो मोनगोन जोंहा मिजिं दं। आरो बिथांमोनहा गोजौनिफ्राय बुंनानै लादों बिजेपिया जे जायनो लांहिन समस्तियाव बिजेपिनि जानानै जोङो मोजाङै देरहाहरनो हायोबा बे EMबो मोनगोन। बेखिनिखौ बुंनानै दङ। ओंखायनो जों मोजाङै मोजां ज' जाजाय बेबायदिनो भटखौ बिजेपिनो होनो होननानै खौसेथियाव फैदों आरो। बे समाव जिहेतु लांहिन समस्तियाव जिखुनु कार्बि आलंआवनो काउन्सिलनि गेजेराव सासे लांहिनावल' बर' सासे बिजाथि जाखांनो हायो। गोबां जायगायाव बर'फोर थाबाय। मोनसे खोथाखौ बुङो जिहेतु बे गोबां गावबा गाव समस्तियाव गावबा गाव बिजाथि थायो। थिग गुबुन जायगायाव बर'आ खम हिसाबै जुदि बै बिजाथियानो भट होनायनि सार्तआवबो बिथांमोना जुदि माबाफोर बिनो थाङोब्ला कार्बि आलं माने लांहिननि EM दंखायो, नोंसोर लांहिनाव सुबिदाखौ लायो, बेबायदि बाथ्रा बुंनायखौ खोनानो मोनदों। बेनि सायाव माबायदि मावनांगोन सानो नोंथां? बे बाथ्राखौ खोनाबाय थादों, एसे एनै जायाखैना जामारदोंबो। माने
लांहिनाव थां नोंस्रा लांहिनावनो एम दंखायो बा बर' एम दङ बेबायदि होननानै खिन्थु बिथांमोननो जों बुंनाया मोजां मानोना गावबागाव एरियायाव मोनसे बिसास मोनसे आसाजोंसो जों जिहेथु भटखौ होयो दा बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव रायलायाखैना रायलायदों जों दाखालि जोंनि मिरुनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो बेजों लोगोसे सेक्रेटारि पिताम्बर ब्रह्म आरो गोबां BKWCनि चिफखौ लानानै आरो बिजेपिनिनो आरो मा होनो ST मर्चानि प्रेसिडेन्ट शिबनाथ ब्रह्म बिथां जों ज' बेरायबाय थादों बिदिनो माखासे केन्डिडेटफोरखौ एसे बुंबोनाय जादों नैबेनि सायाव जे उनहालागै नोंथाङा देरहानानै फैयोबा जाहाथे नैबे आगोलफोराव बुंनाय माखासे बाथ्रा जि कमप्लेन बे कमप्लेना जाहाथे जालायलाया जिहेथु जोंनि ST मर्चानि सासे प्रेसिडेन्ट थाबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव दा बिथांनिखौ लाफानानैनो माखासे बिजेपिनि केन्डिडेटखौ जों बुंबोदों जे जाहाथे उनहालागै नैबेखौ बुंलायलाया बा बिदि खालामा जिहेथु जेसेबांखि जाया मानो अनजिमाया जेखि जाया मानो नोंथांमोनजोंनो ज' जाजाय जों हान्थिलांनो होननानै बा ज' जाजाय मावनो होननानै जिहेथु भटखौ होलायलायनाय जादों बेहाय ओंखायनो रावखौबो माइगाब जुजाय खालामालासिनो सोरबा बर' कार्बि बेबायदि डिफारेन्सेसखौ लाबोलायालासिनो जयै जिहेथु उन्नति जानांगोन बिनि थाखाय जों माखासे बाथ्राफोरखौ बुंबोबाय थादों दा ओरैनो मेक्सिमाम जायगायाव बाराद्राय बेबायदिद्रायबो नङा एसे एनै जों नुनो मोनदों जे बर' मानसिफोरखौबो लाफानानै मावद्रायाखै नङा मावदों अब्लाबो एसे एनैयाथ' बिदि थाखायो बेखौबो जोङो बुङाखै नङा बुंबोदों खुब सम्भब एबसुनिबो मिरु आफादनि दैदेनगिरि फैदों बिथांमोनाबो बेफोर बाथ्राखौ रायलायदों खोमा खिन्थु जों मैया दाखालिसिम जेसेबां जायगायाव बेरायदों वेस्ट कार्बि आंलंनिफ्राय लानानै गासिबो हावराघाट गासिबो मोनफ्रोमबो समस्तियाव जेला बेरायदों जों बे बाथ्राखौ केन्डिडेटफोरनि सिगाङाव केन्डिडेटनो आरामै बुंदों आरो जोङो हावराघाट थिनालियाव जों हावराघाटनि केन्डिडेटखौ मोन्दोंमोन अजित कुमार दे गेदेमाखौ लाफानानै जों मिटिं खालामदों मिटिं खालामनायाव बेयावबो बुंनाय जादों जे ज' जाजाय बिथाङा माने खोथा होदों जेरैखि जाया आङो माने रावखौबो डिफारेन्सेस लालायलाया जों ज' मावगोन होननानै बिथाङाबो मोनसे आसा होदों थिग बिदिनो जोङो वेस्ट कार्बि आंलं प्रभात तार' बेबायदिनो गोबां माखासे केन्डिडेट्सफोरखौ जों लोगो हमनानै बुंबोनो मोनदों दा जोंहा मोनसे आसा दङ संगठन हिसाबै माहारियारि आफाद हिसाबै जोङो जिखिनि बुंनांगौ बेखिनिखौ बुंबोबाय उनहालागैबो जुदि जायाबा जोंहा जिहेथु गोजौआवबो मानसि थाखाबाय जोंनि BKWCनि चिफ आरो BTRनि चिफ बेजों लोगोसे जोंनि मा होनो ST मर्चानि आफादगिरि शिबनाथ ब्रह्म बिथांमोन थाखाबाय दा बैफोरबायदि जुदि जायोब्ला जों बिथांमोननि थ्रुयैबो जाने बुंलायलायनो हागोन आरो जे जोंखौ खोथा होनाय बायदि जिहेथु जों मोनाखसै नैबेबायदि बाथ्राफोरखौ जोङो माने बिथांमोननिफ्राय बुंहोहरनोबो हागोन जिहेथु जोंहा गोजौआव मानसि थाबाय आरो गोबां माखासे कमिटमेन्टनि गेजेरजोंसो जोंखौ जिहेथु नैबे खौसेथि जानांगौखौ जों माने थिग बानायलायनानै लादों ओंखायनो बेखिनिखौ जोंहा उननिखौथ' मा बुंबावनो जायखिजाया मिजिं आसाया थाबाय आरो बेखिनि